आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ गावनि हारिनि आंगो बर' बिब' बिनानाव बिदि साननानै माने निमाहा होबानो जाबाय, गावनि आंगोनि बर' फिसा होननानै। दानाय लुनाय मावनाय दांनाया आइजो माहारिनि मोनसे गोनांथार हाबा। दानो लुनो रोङाबा जों आइजो माहारिखौ समाया। दानो लुनो रोङाब्ला नों गावखौ बोरै सिनायथि होगोन हारियाव आं सासे बर' आइजो होननानै। बेनिखायनो आं सानो नोंथांमोन गासैबो जोंनि बर' आइजोफोर दानाय लुनायखौ गावनि गोनांथार हाबा होननानै गासैबो सानना लानाया मोजां आरो गासैबो दानो लुनो सोलोंना लानाया मोजां होननानै आं सानो। हेलो नोंथांमोन, खुलुमबाय। नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनैनि भिडिअ आं बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना दासान्दि गासैबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननो फंसे खोथा शेयार खालामनो होननानै दिनै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। दा आङो सि दादों, सि दानायनिनो नोंथांमोननो आङो फंसे गोनां खोथा बुंनो होननानै फैलायबाय। दा बे सिखौ दाथ' जों बर'नि होननानै बुङा, थेवबो बेखौ जोङो बाथौ दुमनाय बा माबा मोनसे फोरबोआव जोङो बेखौ फालिनाय जायो। आरो जोंनि नङाबाबोथ' माने गोनांथि जायो मालाबा, बेनि थाखायनो आं बेखौ दादों। बेवहायनो आइजोफोरनि थाखाय फंसे खोथा बुंनो सानदों। दानि जुगावथ' आइजोफोरा बांसिनानो सि दाया, दायाब्लाबो आंबो बांद्राय दाया। बांसिन दख'नाखौथ' जों बायनानैनो गानो, बेनिफ्राय जों नांगौखौ दानानै लानो हायो। आरो दानि जुगाव जोङो बायनानैनो गानो होननानै जों सिखौ दायालासिनो थानाङा। मानो होनबा जों बर' आइजोफोरखौ सि दानो रोङा होनबा समायनाय मोना आरो समायखायाबो। बे जोंनि हारिनि नेरसोनथि होननानै आं सानो बर' आइजोफोरनि। बिनि थाखायनो गासैबो नोंथांमोनाबो जेसेबांखि दख'ना फास्रा बायदिसिना बायनानै जोङो मानो टाइम मोनोब्ला माने सम मोनोब्ला जों दानानै लानो हायो आरो। आंबो उनावहाय फास्राखौ दानाय जागोन। दा बेखौ इम्परटेन्ट जानानै फैदों, बेनि थाखायनो दिनै आं दादों। बेनिफ्राय ओरैनो एसे मोजां नुनाय बायदि आगर एरदों आरो गांनैसो, ओमफ्राय गांनैसोखौ एराखै। बिनिनो आं आइजोफोरनि थाखायनो बे भिडिअखौ लाबोदों आरो। नोंथांमोना दायालासिनो थानाङा। न'आव गावनि जोनोमगिरि न'आव बिमाजों, गावनि जोनोमगिरि बिमाजों सोलोंजानो मोनाखैब्लाबो हाबा हुखा गासैखौबो जों न'आव रोंजोबब्लाबो, जि दानायखौ रोङाब्लाबो नों फिसायनि न'आवबो सोलोंनो हायो। लाजिनांगौनि गोनांथि गैया। जों जिउ थासान्दि गासैखौबो सोलोंलांनो हानाया मोजां। आरो मा होननानै बुंदोंमोन, बेनि थाखायनो मा होनो बेखौ, संनाय खावनाय मावनाय दांनाय नों जेसेबांखि गोथाव ओंखाम ओंख्रि गोथाव गोथाव संनो रोंनानैल' माने जेबो जाया। नैबे सिखौ माने जायखिजाया सिखौ जों माने जि दानो रोंनाय होनोब्लासो जों बर' आइजोफोरखौ समायो आरो। बेनि थाखायनो आङो माने खावलायनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों। आरो नोंथांमोनाबो सिख्ला समाव रोङाब्लाबो फिसायनि न'खराव सोलोंनो हागोन, लाजिनांगौनि गोनांथि गैया। आरो सोरबा सिख्ला समाव सोलोंना लानो हानायाथ' मोजां जाबाय। दानांगौ सम मोनोबा बिदि दाबासो जोंनि बर' आइजोफोरनि माबाया समायगोन आरो, बर' आइजो होननानै समायजागोन आरो। बेफोरखौ दानो रोङोबा सिफोरखौ जेनेबा नोंखौ अबेबा गामियाव नोंखौ हाबा लांबाय, हाबा लांनायाव नोंखौ सोंगोन सि दानो रोङा खैना गोदाना दानो रोङा होनबा नों मा होननानै रोङा होनगोन? गावनि हारिनि दानाय लुनायखौनो जुदि रोङा होनबा माबायदि जागोन? बेफोरबायदि आरो। दा बेनि थाखायनो माने बे भिडिअखौ लाबोदों।
नोंथांमोना गाज्रि दामोन आंखौ बास एसेबां गोरोंद्राय दिन्थिदों बा माबा दिन्थिदों बेफोरबायदि नङा बास जोंनि हारिनि थाखायसो आं बेखिनिखौ बुंदों आरोना जोंनि हारियावनो दंखायो गासिबो मावनाय दांनाय दानाय लुनाय गासैबो एभ्रिथिं जोंनि हारियानो गासैखौबो माने दिन्थिनो हायो आरो जोंनि हारियावनो दङ नालाय बेनि थाखायसो बुंदों आरो दा खोथायाथ' बुङोबा बाङावनो थायो बेनिफ्राय मा होनगोन दा बेखिनियावनो दोनथ'सै नामा लोगोफोर बा रायजो राजा नोंथांमोन बारा गोबाव खालामला आंहा बिराद खामानि दङ गोबां ओरैनो माने जिरायना थानो हानाय बा ओरैनो बेकार टाइम पास खालामनो हानाय आंहा समानो गैया दा सिदा लायगोन माबा मोनसे मानसि फैलायगोन गामिनि बेफोरबायदि माथो होनाय जिरायनो होनाय बायदिसिना माने आइजोफोरनियाव ओरैबायदि खामानि थायो आरोना बेनि गेजेरजोंबो आं दिनै बेखौ इम्परटेन्ट जाना फैदों नालाय दाबाय आरोना दा बेखिनियानो रायजो राजा नोंथांमोन बेखिनियावनो आं दोनथ'नोसै गोजोन्थों जय बर' हारि।